नै खान्थाल फिथाइ नायदावदां लोगोफोर नै मोनबाय नामा नंदां ना। बोथोर लायै बोथोर गासिबखौबो लुगैयो जानो मानसिया ना। गरमाव गरम थान्दायाव थान्दा। नै दासिमबो मोनाखै लोगोफोर। मानसिनो गासिबो फिथाइखौनो बोथोर लायै बोथोर जानो थाखाय नांगौ। नै नायहरदो लोगोफोर, नुबाय दा नै बेसेबां थाइदों ना। आरो दानिया नायनोसैलाय लोगोफोर आमगुर। टाइम मोनाना नायथिंनो, ओंखायनो नोंसोरनो देखायनो होननानै भिडिअ बानायलायबाय आं। नै लोगोफोर, आसा लोगोफोर, आमगुरा जोंनाव मानो बाहाय गोखै जायो, बाहेरानिफ्राय लाबोनाया मानो गोदै जायो ना लोगोफोर। नै बेलाय नै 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 थाइलायबाय, खम मोजां थाइदों नै नै ना थाइदों लोगोफोर। नै बेवबो नै बेलाय ना। ओमफ्राय जोंनाव मानो गोखै जायो, बाहेरायाव मानो बाहेरानि लाबोनाया मानो गोदै जायो लोगोफोर, बेखौनो बुजिनो हाया आं। ना हानि फारागथि दं ना मुलि दावालिनि फारागथि दं लोगोफोर। नायदो नै बावबो थाइदों नै, नायबाय नुबाय बेलाय लोगोफोर। थाइनायालाय थाइदों, खिन्थु जानाय बेलायावसो बांद्राय गोदै जाया लोगोफोर, बेगर जायो। नै फानग्राफ्रा होनो दा बायदियाव दैज्लाङाव गासिबो आमगुरानो बेगर थायो गोखै जायो होननानै, खिन्थु मेसेङावदि थाया बेसो खोथाया लोगोफोर। आमगुरालाय गायबाय, थाइनायालाय थायो, खिन्थु गोखै जायो मानो, दस्रानिफ्राय आमगुरा मानो गोदै जायो। जोंनावबो गोदै जानायमोनबा आमगुर खेथि मावनो बोलोआनो नाङामोन लोगोफोर ना। गोदैयानो जायाबा जोंनाव, दा बेसो मेन खोथाया, मानो गोदै जाया जोंनाव। नै बेवबो थाइदोंलाय नै लोगोफोर, बेलाय नै थाइनायालाय बिराद थायो लोगोफोर ना, खिन्थु फिथाइयासो नांगौ मथन गोदै जाया, बेनो खोथाया। मानसिनो गासैबो फिथाइखौ नांगौ ना लोगोफोर, बोथोर लायै बोथोर जानो थाखाय ना मा होनो लोगोफोर। खान्थाल नांगौ, खान्थाल थाइजौ नांगौ, मा नांगौ, गासैबो बोथोर लायै बोथोर जानो लुगैयो मानसिया ना लोगोफोर। ओंखायनो गायजोब्बाय, खिन्थु सोरबा मोनजाबाय सोरबा मोनजायाखै, सोरबा थाइबाय सोरबा थायाखै लोगोफोर। गय गायबाय, गयाबो थाइहांबाय। नै दा नालेंखरा दासो दावखोदों दामब्रा दामब्रा नै, माला मोनजागोन बरसा गैया ना, मालानि समाव मोनजागोन बुजिनोनो मोना। गासिबो फिथाइ सामथाइखौ नांगौ। आनारस गायबाय, बेबो थाइनै थाइथामसो थाइनानै दं आरोखि, बोथोर लायै बोथोर जानो लुगैयो नालाय ओंखायनो। खान्थाला मोजांखा नै जा थाइदों लोगोफोर, खान्थालानो फार्स्ट जाजाबाय जों खारबोनानै गायनाय बिफाङा। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय सुमफ्राम, बिसोरथ' ओरैनो आजादिखा थाब थाइखायो। बेखिनियानो लोगोफोर। भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो। आंनि न'आ नै बेनो, नायदो बेनो नै, मुदा गैया आंनि न'आ लोगोफोर, आंनि न'आ मुदा गैया। नैबे दाउ गग्रा, नै नैबे ओंखाम संग्रा, लासिं सिंसो लोगोफोर देखायनो। बाथौ ओरैहाय नै न'मा न', बेखिनियानो लोगोफोर, नायनानै लादो लोगोफोर। बे मा बुस्थु नै लोगोफोर, नायलाय नै नायदो नै नाय नै नायदो, नुबाय लोगोफोर? मैखुन, बेयो मैखुन ना, मैखुन बेलाय गोदोनि दिनाव बेखौ हाग्रायाव खानानै जाबानो मोनोमोन, दाबो मोनो। खोदोम बिफां दङबा दानफायना बोसोरसे दोनबानो मैखुन बेरो लोगोफोर। खोदोमनि मैखुन खुनु गिनांगौ गैया मानांगौ गैया, आंनि फेभरेट ओंख्रि बियो लोगोफोर। नाथाय दानि दिनाव मा जाबाय, गोदोथ' ओरैनो खालाबायबानो मोनोमोन, दंफां दंला मेरला नालाय खानानै जाबानो मोनोमोन। नाथाय दानि दिनाव दंफांबो गैला, मोननोबो थांला। आजिखालि दाना बेखौ फैसाजों सोलायनानैसो जालायनांगौ लोगोफोर। फैसाजों सोलायाबानो मोनजाला। नोंनि बारियावबो जुदि खोदोम दङबा नोंबोथ' खाहोनाय नङाना, बेबायदि जाबाय आरोखि आजिखालि। ओंखायनो फैसाजों सोलायाबा मोनजाला आजिखालि जिखुनु बुस्थुआनो। नैबे मैखुनखौबो फैसाजों सोलायनानैसो लाबोदों लोगोफोर। देरद्रायबाय नै, फिसा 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 थमेन थमेनाव बिराद मोजां जायो लोगोफोर। सेरफां दंफांनियाबो जाजायो, खोदोमनियाबो जाजायो। खिन्थु जोङो आवगायो हादानाव सोब मैखुनखौनो जाबोबाय लोगोफोर। बेखिनियानो।